इउपिपिएलआव थांदों होननानै बिसोरदि इउपिपिएलनि जानानै खामानि मावगोन बे नङा। बिसोरो आंनिनो मानसि, बिसोरो आंनि सिआइडिसो। हेलौ लोगोफोर, फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ आरोना नोंथांमोननो सावरायनो नोंथांमोनजों माखासे बाथ्राफोरखौ बिजिरलायनो होननानै। दिनैनि दिना गोबाङानो मिथिदों, गोबाङानो बावगारबायबो जानो हागौ आरोना। दिनै बिटिसि एकर्ड दे। बिटिसि एकर्ड डेआ दिनै खुंफुंजादों ना। बिथां हाग्रामा महिलारिया दिनै बे बिटिसि एकर्ड डेआव बिटिसि मोनफुंनाय सानाव दिनै मा बाथ्रा बुंनानै फोरमायदों नोंथांमोना खोनासंनानै लादो। दिनै जों बेफोरबायदि जोंनि मोनसे गिदिर गोरोबथाखौ जों माबोरै मान होनांगौ, सनमान होनांगौ, बेफोरनि फारसे बाथ्रा बुंदों आरोना, बिजिरनानै होदों। नोंथांमोना खोनासंलांदो। बेजोंनो लोगोसे आरो जों माखासे बाथ्रा सावरायबावगोन, नोंथांमोना नायलांबाय थादो। बड'लेण्ड एकर्ड डे সবে জানে এবং তো আমি পুরা দিন আমার কাৰ্যসূচী লৈ পেলাই আমি পালন কৰিবলৈ গৈ আছোঁ। প্ৰথমত আমি বডোফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মক আমি শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাইছোঁ। কাৰণটো হ'ল বডোফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ যিটো আদৰ্শ নীতি, ইয়াৰ দ্বাৰাতে আমি আজি বিটিচি পাবলৈ সক্ষম হৈছোঁ। আৰু আমাৰ বহুত আমাৰ মাৰ্টিয়াৰ্ছ আছে, সিহঁতকো আমি শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাম। কথা এইটোৱে, আচলতে ইয়াত সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ অৱদান আছে, অকল বড়ো নহয়, মই এইটো ক'বলৈ নাযাওঁ। মুঠতে আমাৰ কাৰণে আজি এটা হিষ্টৰিক ডে, কথা সেইটো। দল যেতিয়ালৈকে থাকিব তেতিয়ালৈকে এই চুক্তিখন আপোনালোকে উদযাপন কৰি থাকিব? দলৰ কথা নহয়, এইটো বিটিচি বাকী ৰাইজৰ কাৰণে ঐতিহাসিক দিন। দল থকা নাথাকা ইয়াৰ লগত কথা নহয়। বিটিচি চুক্তিটো হ'ল এটা বিৰাট ডাঙৰ, কি ক'ম আমি, বিৰাট ডাঙৰ চুক্তি, ঐতিহাসিক চুক্তি। ইয়াত দলৰ লগত কথা নহয়। চবে জানে বিটিচি চুক্তিৰ দ্বাৰা দি এই অঞ্চলত কি হৈছে, হোৱা নাই, সেইটো চবেই জানে। ইয়াত দলৰ লগত কথা নহয়, চবেই জানে, সকলো জাতি জনগোষ্ঠী জানে যে বিটিচি চুক্তিৰ দ্বাৰা এই বিটিচি অঞ্চলত কি কাম কৰিছে, কৰা নাই, কি হৈছে, হোৱা নাই, সেইটো দলৰ লগত কথা নহয়। ব্ৰহ্মखौ जोङो बिबार बावनानै फैबाय। बेनि उनाव जोंहा दा टटेल गासै 2626 जन मार्चार्सफोरनि जिथु सिमेट्रि, बेवहाय जोङो बिबार बावगासिनो दं। एसे उनाव जोबगोन आरो जोंहा बेनि उनाव दंबावो राजुहुवा मिटिं। बेखिनियानो। मथथे दिनैनि जिथु बड'लेण्ड डे 10 फेब्रुवारि, बे जोंनि बिटिसिनि जेसेबां जाति जनगोष्ठी दं, बियो जोंनि जारिमिनारि, अकल बिटिसि नङा, गासैबो आसामनि थाखायनो बियो जारिमिनारि दिन। बेखौ रावबो बावनो हाया। पार्टिजों खोथा गैया, बे सब समय थाबाय थागोन। आरो बेयो कनस्टिटिउसनेल, आरो बेखौ दिनै आसाम सरकार बा भारत सरकारा स्वीकृति होनाय मोनसे चुक्ति, बे हिसाबै बियो थालांबाय थागोन। बेखौ पार्टि हिसाबै रावबो लानो नाङा, आरो बेखौ सनमान होनाया जोंनि बयनिबो कर्तब्य होननानै आं सानो। जायखिजाया बिटिसि बे चुक्तिनि दारै गासै बर' जाथिया मा मोन्दों मोनाखै बेखौ बयबो मिथिगौ। आरो बिटिसि ओनसोलाव थानाय गासिबो जाति जनगोष्ठीया बे चुक्तिनि दारै बेवहाय मा जादों जायाखै, स्कुल कलेजनिफ्राय आरम्भ खालामनानै गासिबो लामा दालांनिफ्राय आरम्भ खालामनानै मा जादों जायाखै बयबो मिथिगौ। आरो बे चुक्तिनि दारैनो दिनै बे ओनसोलाव थानाय गासिबो जाति जनगोष्ठीया उन्नति जादों, बेखौ बयबो मिथिगौ, जों बुंलायनाङा। आरो आं आसा खालामो फैगौ समाव आरो बेनिफ्राय साबसिन उन्नति जालांबावगोन होननानै। फैगासिनो दं बिटिसि बिसायख'थि, नोंथांनि बिपिएफ दोलोआ माबायदि? बिसायख'थिया फैगासिनो दं, बेहाय बुंनांगौ जेबो गैया। बिपिएफ हान्जा हिसाबै जोङो हारसिंनो गेलेगोन, आगोलावनो बुंबाय थाखानाय, आरो हारसिङैनो जोङो सरकार दानो हागोन। बेवहाय आं बुंबाय थादों, बिटिसिनि दिनैनि राजनितियाव पलिटिकेल पार्टिनि जिथु पजिसन, राजनितिक पार्टिनि जिथु पजिसन, बियो बिपिएफआनो 1 नाम्बाराव दङ दिनैनि दिनाव। आरो आंनि अबजारभेसनाव सेकेन्डआव बिजेपि दं, 3 नाम्बाराव इउपिपिएल दं। आरो इउपिपिएलआथ' दिनै सरकार दानायनि खुनु पजिसन गैया, बिपिएफआनो दागोन। चन्दन आरो खाम्फा बरगयारिखौ लानानै नोंथाङा डिपुटेसननि बाथ्रा बुंगासिनो दं। चन्दन खाम्फा थांनायखौ नोंसोर गाब्रायनो नाङा। बियो आंनिनो मानसि, बिसोरो आंनिनो मानसि, आरो बिसोरो
इउपिपिएलाव थांदों होननानै बिसोरदि इउपिपिएलनि जानानै खामानि मावगोन बे नङा। बिसोरो आंनिनो मानसि, बिसोरो आंनि सिआइडिसो। राव मोनसेया जाहैबाय जोंनि बर'निनो मोनसे मा होनो समाजनि मोनसे मा होनगोन बेखौ आयेन बादि आरोना। ज' फाथैलाय बिसिलाय बेबायदि जाथाय जों नुदों, ससियेल मिडियाआव नुगासिनो। हिनजावसाया गोबां गाबदोंमोन, जानो हागौ फाथैलाय बिसिनो गोसो गैयामोन, फिसाइजों थानो गोसो दंमोन, नाथाय ब्रा ब्रायै जथुमनानै खौसे बेबायदि फाथैलाय बिसिनानै होबाय। बे मोनसे सोलिबाय थाखानाय बे समाजनि आयेन, बेखौ खालामखायो बयबो। नाथाय बेनि गेजेराव जायफोरा बेफोर खामानिखौ मावनो गोनां बिसोरो गोसो दंना गैया, सानैहाबो बेबायदि गोसो दंना गैया बेखौबो नायनांगोन आरोना। सोरबा सासेनि बाथ्राखौ खोनासंनानै रायजोआ बिनि मथे खामानि मावोब्ला जानाय नङा आरोना। बिनिखौ लानानैसो खामानिखौ मावनांगौ आरोना, नङाबा बेबायदिनो जेंनायाव गोलैयो, सोरखौबा दुखु होनाय जायो, बेबायदि जाथाय आरोना। दिनै बेयाव नुनो मोन्दों बे हिनजावा आरोना जोबोर गाबदों, गोसो गैयामोनब्लाबो, नाथाय रायजो राजाया ब्राबायै बेखौ खालामहोथाबनाय बेबायदि नुदों आरोना। बेफोरो लासिं सिं नुयो आरोना। बेफोरबायदि जानायखौ नुयोब्ला समाजा सोरखौबा नायनो बानानै नेवसिगारनाय बायदि नुदों आरोना। सोरबा बै आइजोखौ नेवसिगारनानै ना गोरोन्थिया नोंनिनो, नोंखौनो बिनिफ्राय होखारनाय जासिगोन होननानै खालामनाय बायदि नुदों आरोना। नाथाय बाथ्राया बिसो जों साननांगौआ जे सानैनि गेजेराव मा, आरो बै हिनजावखौ मोजाङाव लाबोफिननो हायोब्ला, हिनजावा गोसो सोलायनो गोसो दंब्ला बेखौ जों गोरोबहोफिननाया जोंनि मोनसे गेदेर खामानि आरोना। मानसिखौ गोरोबहोफिननो हानाया, मोजाङाव लाबोफिननो हानाया जोंनि मोनसे गेदेर खामानि। बेबादि जाहैदों बाथ्राफोरा। दिनै हिनजावसानि बेबायदि गाबनायफोरखौ खोनानानै नुनानै मिथिनो मोन्दों जे गोसो गैयामोन। जायफोरा गोसो गाज्रि बा मोजां नंखाया बेबायदि मानसिया बेबायदि गाबनायबो नङा आरोना, दुखुबो खालामनाय नङा बेबायदि फाथैलाय बिसिनायाव। बादे आं नांगौबा गुबुनजों थांगोन बेबायदि सानगोन। नाथाय बेयाव जों नुनो मोन्दों जोबोद दुखु खालामदों दै हिनजावा, गाबबो खुबु जालायलायदों बे फाथैलाय बिसिनायाव। बेफोरबायदि खालामनाया एसे गोरोन्थि बादि आं सानो आरोना। रायजो राजा नोंथांमोना मा सानो, भिउवार्स नोंथांमोना मा सानो आं मिथिया। आंनि नोजोराव बेबायदि खालामनाया बे गोरोन्थि आरोना। जुदि सानैबो जुदि गोसो दंब्ला, फाथैलाय बिसिलायनो गोसो दंमारोब्ला बेखौ रायजो राजा बोखारनो हायो। नाथाय सासे गोसो गैयिखौ ब्रा ब्रायै बोखारनाया बे रायजोनि मोनसे गेदेर गोरोन्थि आरोना। मोजां रायजो होननानै बुङा बेबायदि रायजोखौ, गाज्रि रायजो होननासो बुंगोन आरोना, गाज्रि समाज बेफोरबायदिसो सोंखारिगोन मानसिफ्रा आरोना। भिडिअखौ गोलाव खालामना लोगोफोर आं बेसेखौनो बुंनानै दिनै फोजोबनाय जाबाय। एसेनोसै।